मानगोनां जोंना बड'लेण्डनि एमपि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा गोहोगोरा एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा मा बुंदों? थांनाय प्रमद बर' बिथाङा सालायनाय इउपिपिएल सरकार समाव अर्थात ओइ ज'आ 5 बोसोराव डेट मिन्स प्रमद बर' दाङ'रिया सासन खालाम मोनसेबो गन्दगल जायाखै, दावराव दावसि जायाखै, इन्टारनेट बन्द जायाखै, आरो गुलि मोनसेबो गोमाखै, रावबो सुबुङा थैयाखै। बे खोथाखौ बुंदों। आङो दिनै सासे गेजेरनि ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबै being a social media creator today what I meant to say is that बेनो जे बिथांमोननि समाव थारैनो गुलि गरसेबो बेरमाराखै नामा? ना रायजो राजाखौ गुमराह खालामनायनि उन लोगों ने आम जनता को गुमराह करने का कोशिश कर रहा है। अभी तक सफल नहीं हुआ, लेकिन ऐसा अगर चलता रहा तो सफल तो पाएगा। तो उन लोगों का पॉलिसी को भी आप लोग समझना चाहिए। जे खोथाखौ बिथांमोना बुंदों जै खोथा बिलागर उपरटेकार कले मन दिया जै खोथा तो टोटेलि मिसा। थै माराखै नामा? गुलि बेरमाराखै नामा? बेखौथ' रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ, बयजोंबो मिथिजानाय अबगत नन बियो बयजोंबो मिथिजानाय मानगोनां फेरेंगा बसुमतारी बिथाङा जेब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनि when he was the EM of forest department during प्रमद बर'स reign बिथांनि सासन कालाव मानो जनक आरो जोंसार आदामोनखौ फेक एनकाउन्टार खालामा आरो बोरो बिथांमोननि न्यायआ where is the justice of that person? बोरो बिथांमोननि न्यायआ where is the justice for this person? बिथांमोननि थाखाय जास्टिस जानांगौआ बोरो? बे प्रमद बर' बिथांनि सासन कालाव गरसेबो गुलि बेराखैना, फेक एनकाउन्टारसो जादों। जोबोद मोजां खोथाखौ बुङो साराबो जोंना मानाव गेदेर एमपि बिथां जयन्त बिथाङा। आरो मोनसेया जाहैबाय मा बन लायनायखौबो मेलेम गलायनाय गावबाय। बेफोर मारै जानो मोनखो? ना बावलाजोब्बाय नामा सार गाज्रियाव जिरायहैनो मोननायखाय? दिल्लीयाव थांनायखाय बड'लेण्डनि खोथाखौ बावबायदां सारा। इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बड'लेण्डनिफ्रायनो मानगोनां एमपि जयन्त बसुमतारी बिथां सार बिटिसिनि खोथाखौ बावबाय दिल्लीयाव थांनो मोननायखाय। मेलेम गलायनाया सोरमोन? बेफोरखौ गोसोआव गैला सारा। दे जों खोन्थाबाय थागोन गोसोआव। बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय आं नोंथांजों जुजिनोबो नागिराखै, बादिलांनो नागिराखै। ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबै जेखौ नंगौ बेखौसो खिन्थादों। नोंथाङा बे बाथ्राखौ हाजार हक नोंथाङा लिडार, जों मानियो सनमान होयो, नाथाय ससियेल मिडियायाव फैनानै नोंथाङा जिबायदि गरसेबो गुलि बेरथ्राखै जोंनि समाव, प्रमद बर' बिथांनि समाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननायावसो बे खोथाया जादोंना, आरो जेबो गन्दगल जायाखै। हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ मानगोनां बयनिख्रुइबो गोहोगोरासिन, नोंथांनिफ्रायबो गोहोगोरासिन फरेस्ट डिपार्टमेन्टनि बै समाव EM जानाय फेरेंगा बसुमतारी बिथाङा होखारस्रांनानै गाबस्राव होजोबदों। गाबस्राव होनानै दिनै बर' रायजो राजाफोरनि भटजोंनो जानाय सासे दैदेनगिरिया बर' रायजो राजाफोरनि मेगनाव मोदै खुगायाव खुदै सख'दों। बेफोर खोथाया मामोन? बेफोर मामोन? बर' रायजोखौल' भट लय उइनार হই পেলাই, জিতি পেলাই, লিডার হওয়ার পিছত
EMGM হোৱাৰ পিছত এই ৰাইজসকলৰ চকুত বা তেখেতসকলক খান দিবৰ কাৰণে বাধ্য কৰাটো এইটো লিডাৰ বুলি কম নাকি আমি কোন আছিল এই সময়ত এই কথাটো ৰাইজসকলে কেতিয়াও পাহৰি নাযাব फुवा फुवा ओंखारबोबाय थायो खोथाया दा रायजो राजाफोरनि कमेन्टसासो बेखौ खिथागोन जोंथ' बुंनानै होबाय बेनो आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा नोंथांमोना जेबादि सोलायनो सुबिदा मोनदों सोलायनांगौ दिनैसिमबो थगायनानै जेबादि भट आदाय खालामदोंमोन बेनि थाखायथ' गाज्रि रोखोमै थांनाय इलेक्सनाव जेनदों नाथाय नोंथांमोना माखौबा टपिक लानानै माखौबा मोनसे मिटिंनि गेजेरजों एजेन्डा आजावनानै बबेबा मोनसेखौ जानो लुबैनानै जयन्त बसुमतारी मानगोनां एमपि बिथाङा दाख्लै बुंदों नालाय आगष्ट सेप्तेम्बरनिफ्राय रेलि लागोन बेफोर अपोजिसननि रल बेफोर जोबोद मोजां नाथाय नंथारैखौ फोसावनायासो उसुबिदा जायो बेखिनि खोथाखौ सासे ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबैसो आङो गेजेरनि जानानै बे खोथाखौ बुंबाय नोंथांमोना मा सानो रायजो राजाफोर कमेन्टनि गेजेरजों फोरमायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ